खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआव आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। दिनैहाय आङो पास्ता बनायनो नागिरदों, पास्ता संनो नागिरदों। संनो माने आङो बेखौ दिनैहाय एसे बेलेग माबायाव बानायनानै जानो नागिरदों। माने सिगाङावहाबो आं मोनसे पास्ता संनाय भिडिअ होदोंमोन ना, बेखौ आङो एसे मा होनो बेखौ जुल टाइपनि बनायदोंमोन ना, बेलेग बेलेग टाइपनि बनायनानै जानो हायो। नोंथांमोनाबो बोरै जायो आं मिथिला बेखौ, खिन्थु आङो दिनैहाय माने फ्राय खालामनो नागिरदों आरोना पास्ताखौ। फ्राय खालामखांनायनि उनाव आङो बेखौ माने गाइखेरजों संनाय मोनसे भिडिअ होदोंमोन ना, नोंथांमोना नायदोंबा नुखागोन। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआवहा आङो एसे आलदा टाइपनि संनो नागिरदों, आंनि स्टाइलाव आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला आंनि दिनैनि पास्ता संनायनि भिडिअखौ। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो आं माबायदि सङो। ओमफ्रायो नोंथांमोना गुबुन गुबुन स्टाइलाव संना जायोबो जानो हानाय, खिन्थु आं माबायदि संनानै जायो बेखौ नोंथांमोननो देखायगोन आङो। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना। ओमफ्राय नै दायो आङो पास्ता संनो थाखाय रेडि खालामबाय। नै बिलाइखौ साफानो सुनानै लाग्रोबाय। बिनिफ्राय दायो आङो नै बिलाइखौ हानानै लाग्रोनोसै मिजि मिजिनो। आं थाइब्रैल' लादों बिलाइखौ। दायो नै हाखांनानै रेडि जाबाय, बरियानो हानानै लाबाय आङो नै। ओमफ्रायो बांद्राय मिजि मिजिद्राय हानो हायासै आङो नै, एसे गेदेरैनो थाबाय, थेवबाबो जासिगोन बेनो। सामब्राम गोजाखौबो आङो मिजि मिजि हानानै लाग्रोनोसै। बिनिफ्राय सामब्राम गुफुरखौबो एसे जिरनांगोन देनो थाखाय, बे पास्तायावहानो होनो थाखाय नांगोन बेखौबो। दायो आं सामब्रामखौ हानानै लाग्रोनोसै, बिनि उनावहा सामब्राम गुफुरखौ देगोन। ओमफ्राय नै सामब्रामाबो रेडि जाबाय। सामब्राम गुफुर एसे, ओमफ्रायो बानलु थाइनैसो देनानै लाबाय आङो नै। जायहा जेसेबां मानि जानो हायो बेसेबां मानि होनो हायो। आङो आंनि हिसाबावहा जोंहा जेरैबायदि जायो बिदि होबाय आङो। सामब्राम गुफुर होबाय एसे, ओमफ्राय बानलुखौ ओरैनो थाइनैसोल' होदों। ओमफ्राय नै दायो फारसेथिंजा दैयाबो गोदौबाय ग्लब ग्लबनो। ओमफ्राय दायो आङो पास्ताखौ हरबाय। नै पेकेटनै लादों आङो पास्ताखौ। दा दसे खोबना होनोसै, गोदौथोंसै। ओमफ्राय ग्लब ग्लब गोदौबाथाय एसे गोदौखाङो नालाय, उनाव जेथिया ग्लब ग्लब गोदौवो साथिंजा खफ'आ फैबाथाय बोखारना होबानो जाबाय आरोना। दा थब गोदौनो थाखाय आं बेखौ खोबना होथ'बाय। संख्रिखौ एसे हरखानोसै आङो नै गोदौबाय थानायावनो। नै दायो पास्ताया जाबाय। ओमफ्रायो फिसा फिसामोन नालाय एसे गेदेर गेदेर जाबाय नै। ओमफ्रायो दायो इखौ खांनांसिगोन खेरखायावहा। दाना लखबनोसै नैबे खेरखायावहा। पास्ताखौहा रुनाय समाव बांद्राय गोबाव रुनो नाङा। दैखौ ग्लब ग्लब गोदौखानाय खालामना लानानै माने दसे ओरैनो दोननानै ओरैनो खननै खनथामसो बिदि ग्लब ग्लब गोदौनो होनानै लोगो लोगो खांनांगौ। नङाबा बोरैबा फेग्ले ग्ले जानो नागिरो ना, बिदि जाबाथाय गोथावा गैया जायो, माने सादा गैया जालाङो आरोना। थावाबो दुंबाय नै। दाना आङो सामब्रामखौ हरग्रोनोसै। बेनिफ्राय आङो हरगोन दायो नै आं देनानै लादोंमोन ना सामब्राम गुफुर, बिनिफ्राय बानलु थाइनैसो देनानै लादोंमोन ना, बेखौ हरफाखाबाय आङो थावआवनो। बेनिफ्राय बेयाव दायो हरगोन आङो हालदै इसे। बेनिफ्राय दायो हरगोन संख्रि इसे हरगोन, दहाय इसे हरखादोंमोन
पास्ताखौ रुनायावहा ओमफ्राय दायो बेयाव एसे हरनोसै गासिबो जा होनांगौ आङो होखाबाय बेयावहा ओमफ्राय दायो एसे जारोम जाथोंसै सामब्राम फानलुआ दायो आङो बिलाहिखौ हरनोसै टमेट' टमेट'खौ बांद्राय हाफ्लांनाय बायदि मोनबाय आङो एसे थाइनै थाइथामसो होबानो जायो आं थाइब्रै लाबाय मानो होनबा आङो पास्ताखौ पेकेटनिल' लादों नालाय पेकेटथामसो पास्तानिसो जाहैबाय खोमा बेयो ना जाहैगोनसो दा रानगौमानि जाहैनोबो जानो हानाय नायलांदो नोंथांमोना जाहैना जाहैया टेस्टखौथ' आं नोंथांमोननो बुंखागोन नालाय जानाय नायनानै एसे खोबना होनोसै दाना एसे खोबना दोनथ'नोसै बेखौ बिलाहिखौथ' जों ओरैनो गोथाङैबो चाटनि जाखायो नालाय खायसेफोरा एवफ्राम लानानै पास्ताखौ हरो ओमफ्राय खायसेया मोनहोथारो आरोना बिलाहिखौ ओमफ्राय आङो बांद्राय मोनहोथारा ओमफ्राय आरो बांद्राय बिदि गोराबो दोना आरोना एसे मोनजि होगोन माने एकदम मोनथारनायबो खालामा आरो आङो ना पास्ताजोंनो मोनखागोन नालाय पास्ताखौ दसे एवगोन नालाय ओरैनो पास्ता एवबानो बे मोनखालांगोन आरोना ओरैनो गलिलांखाबायानो नै इसे खोबना होबावनोसै दसे पास्ताखौ होना होबाय आङो नै एसे फिसा खालामनांसिगोन खायसेफोरा पास्ता रुनायावहाबो हालदै हरखायो किन्तु आं हालदै हरखायाखै बारा जागोनसो सानदोंमोन आङो बिलाहिखौ बारा जायासै दे ग्रोबनि जाबाय मोनबाय बेयो नै ओमफ्राय दायो आङो बेयावहा दुन्दिया हरनोसै टेस्टि नुबायना लोगोफोर मोनखांबाय दायो नै ओमफ्राय टेस्टि जादोंना जायाखै एसे ट्राइ खालामना नायनोसै आङो मोजां जादों आं सानदोंमोन बिलाहिया बारा जाबाय खोमा होनना सानदोंमोन आङो थाइब्रै होनायखाय मानो होनबा आङो पास्ता पेकेटनिल' लादों नालाय ओमफ्राय बिलाहिया एसे गेदेरखाय आं सानदोंमोन मा बारा जाबाय खोमा गोखै जासिगोन खोमा होनना सानदोंमोन आङो एसे गोखै जाबाथाय मोजां मोनजायाना एसे हिसाबनि जायाबा नर्मेल जायाबा ओमफ्राय दायो बियो पुरा मोजां जादों आरोना बारा जायासै जेबो बिदि ओमफ्राय मोजां जादों नोंथांमोनाबो बेलासिफोराव ओरैनो थायोबा बरिं मोनोबाथाय आरो न'आवहा गथ'फोर थायोबाथाय माने खुदियाफोर थायोब्लाथाय दंब्लाथाय बेफोरखौ संनानै होजायो आरोना बेलासिनि समावहा मोजां बेफोरो गथ'फोराथ' आरो बेफोरबायदिखौ बिराद फसायखायो नालाय बिराद मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामना होबानो जाबाय आरो कमेन्ट खालामहर माबायदि मोनखो आंनि भिडिअखौहा ओमफ्राय
नोंथांमोनजों शेयार खालामबाय आं दिनैहाय बे भिडिअखौनो बे रेसिपिखौनो स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय